아빠 खौथि आफाफोर नोंसोरखौ आं बिराद खुलुमबोबाय थेवबो आंनि फिसाया मानो फाग्लि बायदि उन्दुनाय माने गोब्रांब्रा जाखो आफा आंनि फिसाखौ मोजां खालामना होथारदो इसिबां खुलुमबोबाय आङो आथिं हमै हमै मा नांगौ होबाय सिमाङाव नुनाय माने फोजोबथारबाय आङो आंनि फिसाखौ मोजां खालामदो जेसेबांनो मबाइल दाङो हारसिंनो मिनियो हारसिंनो गाबो मारै जाखो हमनो हाला आङो आयै आफा दहाय बादावलाय लाङो आं मालाबा आयौ हर गेजेर माने हारसिंनो माबा हिन्दी सल' खनलाय बर' सल' खनलाय खनथारोलै आफा आयै दहाय आं मा खालामबावनांगौ जाथारबाय आयै बे आफा इसोर मोजां खालामथारदो खोनाबायना हारसिंनो मा जाबाय थायो नै दाबो सल' खनलागासिनो आयै आं मा खालामबावनांगौ जाखो बांगाल गजाफोरसो लायसै नामा आंलाय आयै दहाय आफा इसोर मोजां खालामथारदो आंनि फिसाजोखौ आं हाथारला नायनो आयै आंनि फिसाया मा जालाबायखो खारथारदो मावबाय थाबाय आंनि फिसानावलाय आयै आफा इसोर खारथारदो बबाव थालाबायदों मोदैबाबो खारथारदो मा जाखो होनदों नोङो हो मा जाखो होनदों मा बिफा खर'निफ्राय हारसिं गोब्रां थादों नोंलाय मा एफा मोजां इन्स्टा भिडिअ खालामनायाव इन्स्टा माने बिफा खर'नि इन्स्टा बिलाइ आंनो बुरिलायबाय दासिमबो खोनाफेराखै आं मा इन्स्टा बिलाइ सिमाङावनो आयैलै मानो आरो मा जाखो आंसो मिथिगौ आंसो बिमा बेसेबां दुखु मोनो आङो मोदायफोर साबखाना माखो हारसिंनो गोब्रां थानाय हर गेजेर माने माबादि डिस्टार्ब खालामखायोनो नायनोनो हाखांबाय आङो मोदाय साबबाय नोंना मोदाय हारसिंनो गोब्रांलाबायग्रा नायनोनो हाखांबायथार आङो माम्बार सिखार मोदोमा नायलाय अमा बायदि आंनो इस्टेनबो नांबावगौसोमोन आंना लायगानो फैयो बिफा खर'नि इस्टा टिस्टा बेयो आरो इस्टेन नांबावोनो गोख्रै सिखारनोबा सिखार मोदोमा अमा बायदि जाजोब्बाय माम्बार साहा फुदुंहै आंबो साहा लोङाखै नोंनि थाखायनो मोदायफोरनाव एकदम माबा बिगासिनो आङो बाराबा बांगाल अजा लायगोन आं हो माम्बार सिखार खारबावदों एसे अबाव दङ खारथारथोंसै बांगाल अजा लायगोन आङो हो सिनायाखै आलु अमाल' होनो मा मेथाइ ओंखारो गावसोरो बुजिगोना बुजिया जाखो खोनासंबालांबाय नाङा फाङा बुजियानो खोमा एक्टिंल' ओरै देखायबाय थायो मार्क्सआव मिउजिक बिलाइ हाबाब सोंगासिनो नै आंजों फ्रि मोनलायबाय आरो मा ओंखारो माबा एवै सावै माबा एवै सावै हाथारा आङो आयै जोंना गोदोनि सल'फ्रासो आलायारन हाबसिन थाखाय आंसो दाखोरखौनो माबा खालामलांबाय हौवाफोरसो जालांसिगोन मावनायावथ' गैया नोंफा खर'नि यामि बिलाइ खालामो सिङावसो बोरैबा जालायबाय आंनि हाबसिन थाखाय दे माय गड आंखौ मासे मोजां मोनदों हे मबाइल नोंखौ आङो बिराद खुलुमबाय माय गड फिल्टारा मासे मोजां आयौ आं बे भिडिअखौ बानायबावदले नोङो बिराद फेमास जासिगोन आंखौ होनगोन लामाफ्रा नुबा सेंग्राफ्रा बै नों नामा उमुक भिडिअआव माबा मोनसे भिडिअआव फेमास जानाया होनलायनानै माय गड बानायदो माम्बार फिल्टारा बुंगोनथाय
걸치 반을 먹으세요. आंहासो बिख्राब मोनलायदों नोंखौ होननानै मोनथिबा बांसिनसो गारलाबावगौमोन आङो मबाइल सबाइल जेरावबो आर'नायाबो सिजोब्बाय आयौ एफा मोजां ड्रेस गाननायाव मानो बिदि खालामनांगौ नोङो दख'नाबो गाना माबो गाना आर'नाइ लाबाबो जागोन नामा नोंखौसो नोमफाबो थानो थिनदों हो थौआ नायखानाय हांगारा बेसे दाखा दाखा दङ दा फैजागोनबो नुवाखै आं बेसे खस्थ' भिडिअ बानायो स्टेन्डबो गैया माबो गैया बायनानैबो होआ मेकआपआबो खारजोबलायबाय मेकआपखौबो एसेबां खस्थ' फोरोंदोंमोन आङो एफा मोजां ड्रेस गानोमोन आइया मानो बिदि फिसाजोखौनो फेमास जाजानो गियो खोमा बै नोमफा खर'नि बे नोमफानि बे सिबारियाव बानायहैथां आंनो स्टेन्ड बायनानै होआबा आङो ओंखाम जाखाया साननै एफा खस्थ' भिडिअ बानायो आङो बानायखाया आङो दिनैनिफ्राय माला मोनथिखाया बाहाय दैगारो होननानै साबोदांसिमबो जि आरो सारबावबाय फिसाजोखौनो अनजानाय फैयो नुलाय बेखौ lagi si baby ma दिनै हले आङो मोजां देलायनानै लिपस्टिकआबो जि आयनायखाहाय आंना दिनै हले आङो बिराद मोजां देलायनानै दंमोन आरोना सिमां मोजां मोजां नुयो खोमा मानसिफ्रा बुङो आरोना मोजां देलायनानै उन्दुबा सिमां मोजां मोजां नुयो होननानै ओमफ्राय सोरांसि सोरांसि नुबाथ' आरो जाफुंबावोसो होननाय बेखायनो आङो मोजां देलायखानानै उन्दुनोसै जाहाथे आङो दा हराव मोजां मोजां सिमांनि राजा फैयो पता नाना मता सुकुमारी तू हरामी तू बदमाशी halang दुखुनि ओंथिखौ सोर बुजिनो जायहा फिसा जानो फाग्लि ना मा जाखो मोदैयाबो गला गोजां बोथोरखायनो रानजोब्बाय मोखांफ्राबो जाला आं बांगाल अजाखौनो लायमारनांसिगोन लाइकबो फैया भिउसबो फैया आं जे सल'खौ बानायनो थांनोसै चान्देलायनोसै र' चान्देलायनोसै नोंनि मैखुननिनो मावनाय सोदोब खोनासङो मागो मानो ताते pura gishe oh ma आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि गबगौ बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि आंखौ खालामनो लुबैयो